चेन्नाईनि दैबानानि गेजेराव बलिउडनि सुपारस्टार फावखुंगुर आमिर खानजों लोगोसे तामिल सावथुननि फावखुंगुराबो दैबानायाव। फारसेथिं तामिलनाडु सरकारा रैखाथिनि थाखाय मुखुब। चेन्नाईआव सोमजिनाय नैबे मिथिंगायारि अलखदनि थासारिखौ नोंथांमोना नोजोर हो। चेन्नाईआव माइसुङा सोमजिहोदों गिख्रंथाव थासारि। फारफ्रोमथिंबो दै आरो सिलिंखार। बेबादि गिख्रंथाव थासारियावनो दैजों बुंफबनाय दैबानानि गेजेराव बलिउड सुपारस्टार मुंदांखा फावखुंगुर आमिर खाननि मोनसे सावगारि भाइरेल। नाथाय बियो बबेबा मोनसे सावथुननि सेबखांजानाय सावगारि नङा। गुबै बाथ्रायानो जाबाय फावखुंगुर आमिर खाननि बिमाया चेन्नाईआव प्राइभेट मेडिकेल केयारनि थाखाय थानानै दंमोन। आमिर खाननि बिमानि मेडिकेल ट्रिटमेन्टआ चेन्नाईआव सोलिगासिनो दंमोन। फारसेथिं थाद'नाय गैयाजासे गिख्रंथाव बार अखाया चेन्नाईआव सोमजिहोयो गिख्रंथाव थासारि। बेबादि गिख्रंथाव थासारियावनो गावनि बिमानि साखाथियाव थानो लुबैनायजों फावखुंगुर आमिर खानआ चेन्नाईआवनो दंमोन। बेनि गेजेरावनो तामिलियान फावखुंगुर बिसु बिसाला न'नि उखुम सायाव गाखोनानै टावार नागिरनानै गावनि सावगारिखौ समाजारि बिजोङाव हेफाजाबनि थाखाय फोसावनानै होयो। खैफोदाव गोग्लैनाय थासारिखौ नुनाय लोगो लोगोनो रैखाथि बिफाननिफ्राय फावखुंगुर आमिर खान आरो फावखुंगुर बिसु बिसाल सानैखौबो नावजों दिखांना